हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानो हागौ लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर भिडिअखौ जायफोरा नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' रैखाथि आबुं बर' सावथुनखौहाय एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 8 भिडिअसिमखौहाय नोंथांमोना गासैबोआनो नायखाबायानो जानांगौ लोगोफोर। स' नोंथांमोना दायो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन एपिसड 9। एक्चुअली लोगोफोर बिथांमोना एपिसड 9 खौ मानो दासिमबो रिलिज खालामदों होननानै बुङोब्ला लोगोफोर बिथांमोना मानि थाखाय दासिमबो आपडेट होना होआखै। एक्चुअली लोगोफोर बिथांमोना एपिसड 9 भिडिअखौ दासिमबो मानो रिलिज खालामनानै होआखै चेनेलनि गेजेरजोंहाय बिथांमोना जेबो आपडेट खालामनानै होआखै लोगोफोर। थ' लोगोफोर जेब्ला भिडिअनि माबा मोनसे आपडेटखौ मोनो अब्ला आं नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन दे। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना एपिसड 9 बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौहाय नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो लोगोफोर। स' लोगोफोर गासिबो पार्टखौनो आंबो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं लोगोफोर। आसा खालामो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय बिथांमोना फैनो गोनां नेक्स्ट एपिसडखौ बे माखासे साननि गेजेरावहायनो रिलिज खालामना होगोन होननानै। जिखुनु लोगोफोर बिथांमोना जुदि चेनेलनि गेजेरजोंहाय माबा मोनसे आपडेटखौ होयो अब्ला आं नोंथांमोननिसिम आपडेटनि गेजेरजोंहाय शेयार खालामनानै होगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सान नेना थाथ'बानो जाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैनो हायो दे।